दब्लायसे लोगो लोगो गुगाबाय दैजों थाया दानखाना होबा मोजां दानखाना होआबानो जाया बासायथारलायबाय आरो बेसेयाव ओमफ्राय बेखौ गावसोर दानखाना होबाय दानखादोब्रा सोनखौनो खेराइ समबारथिं सोलाबोमोनलां गाबोन सुहैनो नामा रायजोनि दिनै थारिख ना खोथा बुजायबावसो 8नि उनाव आंहाथ' बिदि जादों दा रांआनो फैसाफोरजों दाहार गैयाबा फंसे बार' थारिखआव माबा होनलांगोन थांनाय नायनोसै नामा हिनजावफोरखौसोबालाय जानोलै मा बुस्थु सोर मा मोन्दों मा मोना बेफोरखौ मोनि आरो लोगो लोगोनो अनलाइनजों माबागोन ना माखौ होनदों बे माबानायाव नाम गैथारा आरो नायखांबाय बे मिलायना गैखाया नेटआवनो गैखाया नेट फाथायनायावनो नेट गैयैयावनो फाथायलाबायनो हायो बे जिथुआनो जाजोबदों गासिबो बिराद खस्थ'बो मोनलै बेयो माबाखौ जब खाथियाव थांबाय आङो जाखाजोब्बाय नोंना होनना बुंबाय आमुखौ फै थामुखौ फै फैसायाबो लाखिखाबाय गैया लाइन बिल फैलायनो माबाखौनो देर बेगखौनो होबावखानोसैलै
नङाबा बै फांखायावनो जाखागोन माबा खावसेया ओरैनो फांखा मोनसेयाव ओरैनो 2 फुटाव ओरैनो बेग मोननै जाखायो जों जाबोथारो ट्रेक्टरखौनो बिदिनो बासायबाय आरो सोरना बांसिन आं बे ट्रेक्टरखौ होबामोन बैथिंनो जखा मोनदों बा रागाजोंबो थांलाजोबदों हा खोथारबावनांगौमोन जों प्लीज कमेंट कीजिए दोस्त लोग जो नए हैं मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए दोस्त लोग कलबू मा बुस्थु नोंथाङालाय मा बायगोन 50,000 नोंथाङा हरखाजोब्बायानो आं रानबाय होनबा मानिया गुदनिलै लन अनिलनाव हैबाय 4.5 एमसिबनाव हैबाय 4.5 होमबा 10 आरो दा जोंनियाव दङ 19 माया होमबा माथो ओरैनो 20 थांखाबायानो 20नि बारा थांखाबायानो दाहाराल' गथाफोर बिदि मोनबाय आङो माथा मारिनो थाथ'नाङो जोंनाथ' दाहारा थाबावगोन ओमफ्राय न'आवसो सोग्रोबावगोन नांगौबा बे जोंनि पार्टिनिखौ देखायनानै लाखिनानै सोलायगोन आं मालायावनो सोलायगोन आं जोंनाथ' देखायथारनांगौ नालाय दुरुखौसो सिन्था खालामगासिनो दङ 80 दं 80 गैला ओमफ्राय जामिना जामिनबो गैबावासो सोर बाब्रि लाखो बाब्रि माखो बै माने सोरबा सुख'फैनायखौनो बे बाहायनानै दोननाया बिदि जादों बायदि मोनो सिगाङाव 25 ना 30 दंखायोमोन बेनिफ्राय बै बुंनाय बे घटनायाव गावबाथ' बर'जोबनो हायासै दाना ओमफ्राय जोङो हेलो दोस्तों प्लीज कमेंट कीजिए कमेंट टू कमेंट सपोर्ट टू सपोर्ट अनसेयावबो बिसिना बोराया बिदिबालाय बेनिफ्राय जों फैसा मोननांगौ दंखायोमोन ओमफ्राय आरो बेहाबो बेनो होनांगौब्ला बे फैसाखौनो जोंनो दानदो ओमफ्राय बिनिखौबो होनांला ओमफ्राय जों माने बिनिफ्राय आदाय खालामना लानोसै होनना बुंबायना साबसिनसो जाबाय बेहा दा आरो गय बारिखौनो सुनो नागिरलाबायगासिनो गय बारिखौ सुनोलाय मा मोननो
टकदर पक्कर ब्लॉक आप जानो कैसा हो मासि अंखासो हरलायलायखोलै दासो गजोब्बाय स्कुलाबो कमेन्ट करो कमेन्ट मा राजखराव मालायनि हा फालें फालेंखौलाय मा माबानिनो मोनो माथो 3000नि 3.5 माबाखौ आरो सिम्पोलखौ ओमफ्राय बे जोंख्लाबलायनायखौ मोना बाब जोंख्लाबलायनायखौ मोना कमेंट कीजिए कमेंट फटाफट कमेंट कीजिए 10 लोग प्लीज उमन जी मिले ही कमेंट कीजिए कमेंट जो सपोर्ट करेगा वो सपोर्ट मिलेगा प्लीज कमेंट कीजिए कमेंट 10 लोग